Baik, आंनि जयनाजार YouTube channel बयखौबो आजकादिननि सबलोगों नमस्ते करते हैं। दिनैनि दिनाव आङो बर' रावै नाजागोन। बर' लैंग्वेज से वीडियो पूरा लेके आने वाला है। आज का दिन में फिर आज नया वीडियो है होटल का रेस्टोरेंट का। नोंथांमोननो दिनैनि गोदान हटेलखौ नोंथांमोननो देखायगासिनो दङ। मानो होनब्ला बे भिडिअआनो जाहैबाय माने सिगां दंखायोमोन ओरै आवजाराव दंखायोमोन बे आदानिया। दाबो आङो दायो बिनि गोदान रेस्टुरेन्टआव आङो फैगासिनो दङ, थांगासिनो दङ, लोगो हमनो थांगासिनो दङ बे आदानि हटेलावहाय। नोंथांमोननो देखायगासिनो दङ बेयावहाय माबायदि नोंथांमोननो फारि फारि देखायलांगोन। नोंथांमोना फैनानै इयाव जाफैनो हागोन। ओरैबायदि बरिया, ओरैबायदि मोजां बेयावखायो नोंथांमोननो देखायनो आं। जायगा बेनो नै बेयावहाय फाथो बायग्रा फानग्रा आरोखि ना। बेयाव अमा बायदिसिना फानो आरोखि ना। नै लामाया बेनो मेन लामाया। बेनिफ्राय नै बेनो हटेला, नै रेस्टुरेन्टआ बेनो बर'। आरो दखाना नै बेनो ओरैबायदि गोलाव लुखाबाय आरोखि ना। नै बेयाव बाजार जायो, फाथो अमा बायदि बायदियाव बाजार जायो। आङो दायो सिङाव हाबलाङि। नै गोदान हटेला नै बेनो, नायनो हागोन। दखाना नै बेनो। माबायदि मादै? मोजां दा आदै? माथो जानो फैदों? कफि सा। गोथाव दा इयाव ने? ओरैबायदि मोजांखा ने? सेबमानो देन्जार। नायनो हागोन नै आदै मादैमोना कफि सा लोङासै नै इलाय नै ओरैबायदि बरिया आरोखि ना। नै वाइटार बेले वाटार। आरो बेजों लोगोसे आङो आरोबाव सिङाव देखायबावनि। माने इसोरो इयावनो थायो, इयावनो जायो, इयावनो उन्दुयो बायदि मोनखाबाय आं ने आदा। आरो किटचेना नै बेनो। कुकफ्रालाय माथो सिख्लाफोर गोजा नामा इयावलाय आदानिलाय? मा नायदों नोंलाय? ओइ आयु दिनैसो नुबाय आं नोंखौ, गोबावसैमोन। आयु दिनैसो नुबाय आं नै इदि नायदों नै नानिया। नै नानि मा सङो खावो नोंलाय? जेनेरेल आयु होनलाय टटेल। बा गोजानाव सोलोंना फैखादों बायदि मोनखाबाय आं। बियो मा चिकेन ललिपप ना काबाब? काबाब। ललिपप दङ, काबाब दङ नै ओरै एवगासिनो दङ नानिया। बेनिफ्राय मेन अनारा नैबे आदायानो। दिनैहाय आदानि दखानाव फैबाय आं। माने आदानि दखाना बैयाव आवजाराव दङमोन, बङाइयाव हैदोंमोन। बेनिफ्राय बङाइयाव एसे मानि थाखाय नागारबोखो आदायासो मिथिगौसै। थांलाय फैलाय मा ट्रान्सफार जाबायनो। औ बेनिफ्राय दा इयो आदाया बेंटलाव फैनानै खुलिफिनबाय। आदाया माबायदि मोनदों दिनैहाय बेंटलाव खुलिफिननो मोननानै? थिगानो ना? आदसा थिगानो। नै आदानि दखानावहाय बायदि मोनजागोन। नै ना दङ, काबाब दङ, आरोबाव ओरै गोबां आइटेम दङ। आं आदानावनो सोंनानै लानायसै मा मोनो मा मोना। नोंथांमोना आदानिफ्रायनो खोनासंनानै लादो। दे आदा खोन्थादो नों मा मोनो? गासिनबो ने? ओंखामनिफ्राय लाना चावमिन, मम', काबाब थाबाब, ललिपप गासिन ने? ड्राइ फ्राइ मोनजोबो ने? आदसा बेनिफ्राय आदाया एसे एड्रेसखौ खोन्थाना हरदो दे। आंबो खोन्थाना हरखाबाय, आरोबाव नोंनिफ्राय खोन्थाना हरदो हटेलनि नाम बायदिसिना। औ खेबखाबाय। औ बेंटल माइ बाजार होनना बुंदो। औ नों खोन्थानो मा? आदसा औ जागोन। लादाया मावबाय थाथ'दो। लादानि दखानाव मिन्थिखाबाय ओंखामनिफ्राय लानानै चावमिन, मम' फारसेनिफ्राय मोनजोबो। बेनिफ्राय माबाफोर स्पेसियेल बिनो जानो गोसोब्ला अर्डार हरनो हायो ना हाया आदा? हायो दा? बेनिफ्राय आदाया फिसा सेफ नंखाया, बेंगलर मुम्बाइआव मावना फैनायनिसो, गवा बोजों मावना फैनायनिसोखा आदाया। दा मा नांगौ बानायनो हाजोबो आरोखि ना। गावनो सेफखा, गावनो मावजोबो A to Z। मालायनि संनाय मोनजाखाया, आदायानो मावनानै जाहोजोबखायो। जायहा सिगांहाय आवजाराव ओंखाम जादोंमोन, दा नै आदानि दखानाव फैनानै जाफैफिननो हागोन आरोखि ना माथो होनो आदा?
आन्दायग्राफ्रा औ दे होमबा आदा बरियाल' बानायखायो मालाय नानिया मा जाजोबगोन इयो गासिनबो माने खेबसेनो हथात हाया नालाय मोनफा मावलांनांगौ जायो अ इयावहायनो आच्छा नंगौ हटेलाथ' ग्लांग्लांलै आदा ने सब समाय गोसो बायदि जा लों थानो बरियानो ओमफ्राय नै एवनायफ्रा नै नानिया मालाय लेटेस्टल' एवो नै नानिनि नामा मा नाम सनालि गामिया दुर्गापुर बेयावनो नानियाखौ सिगां नुनाय मोनदोंब्लाबो मोदोम मानसिया एसे देरनाय बायदि नुदों आं सिनायना सिनायामोन नोंलाय आंखौलाय नुबाय थायामोन इयाव बास स्टेन्डआव बावबाय अ दे होमब्ला इदिनो जाथ'बाय ने आदा दे औ दे थाथ' बेनिफ्राय बाजै माबायदि मोनदों गोसोखौलाय मोजां मोनदों दा नानियालाय माबायदि मोनदों नानिया मोजां दा आयो नोंसिनिसो हटेल गिदिर होदों ने बेनिफ्राय नै जोंनि बे बाजैयानो मालिकखा वाइटाराखौ माबायदि होनो आरो ओरैहाय बाजैनि फिसाजो नानि ने मा मोनजायो दे बाजै खोन्थाहरलाय एसे औ बेनिफ्राय साम'आबो उनाव मोनलांगोन बोरमा बिदनाबो ए टु जेड ने मा जानो गोसो आच्छा अब्ला नोंथांमोना बाजैनिफ्राय अनारनिफ्राय मिन्थिखाबाय माने जानाय लोंनाय फारसेनिफ्राय मोनजाजोबो दाउ अमा बोरमा मैसो फारसेनिफ्राय मोनजाजोबो आरोखि ना नै दा इयावहाय आदानि दखानावहाय फैनानै जाफैनो हागोन आं लामाखौ देखायगासिनो दङ मोजाङै देखायगासिनो दं नोंथांमोननो नायलांजाबाय नोंथांमोना बे हटेलनि लामाखौ नायोला ओरैहाय माबा बेंटल बास स्टेसन दङ बिनि एसे लहा बायदिसिना सावथेग्रा दङ आरो बेजोंहाय माबा थांबाय नै ओरैहाय साहा थांबाय आरो बेजों लोगोसे नै बेयावहाय माइ बाजार माबा मोसौआथ' गैया अमा फाथो माइ बायदिसिनायाव बाजार जायो बेनिफ्राय नै बे आदानि हटेला नै बेनो ओरैबायदि गोलाव लुखादों नै हटेलाखौ ओरैबायदि गोलाव बरियाल' लुखादों नै आरोबाव आङो साइनबर्डखौ देखायबावनि नोंथांमोननो नै बेनो नायनो हागोन बेनो नै जायगाया जानो गोसो दङ ओंखाम बायदिसिना गोथाव ओरैबायदि लेटेस्ट ओरैबायदि मोजां संखायो आदाया बे आदानि हटेलाव फैनानैहाय जाफैनो हागोन आरोखि बेनि हटेलानो जाहैबाय सिगांहाय बै आवजार दखान बे खाथियावनोमोन बेनिफ्राय बङाइगावनिफ्राय इयो दा इयाव बेंटलावनो फैफिनबाय ट्रान्सफार खालामनानै लाबोफिनबाय बेयावनो होफिननाय जाबाय आरोखि बेखायनो बे आदानि हटेलाव जाय मिन्थियाखै आं जायगाखौ देखायखाबाय बेयाव फैनानै बयबो ओंखाम उखैनाय आरो सोरबा गांनाय बिदि थादोंब्ला साहा पानि बायदिसिना सानिफ्राय लानानै काबाब 65 बायदिसिना बेफोर गासैखौ मोनखायो नालाय बेयाव फैनानै जाफैनो हागोन आरोखि स्टुडेन्टआनो जा सोरबा खामानि मावनानै जा बिसोर गासैबो फैनानै जाफैनो हागोन आरोखि ना अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय